आदसा कमल मामोन सार? सोर आंखौ लोगो मोनफैदों होनदोंमोन सिङाव थिनहर। जागोन दे सार जागोन आं दा लिंना लाना फैनि दे। खुलुमबाय सार। औ खुलुमबाय खुलुमबाय। आदसा नोंथां बुंदो मा जाहोन लानानै फैनाय जाखो? जाहोन माने सार आङो मोनसे माने बिसारनि थाखायसो फैनाय जादोंमोन। बिसार माने? माने सार आंखौ हिन्जावा बुबाय हराव। हिन्जावा बुदों नाथाय मानो? माबा सार मैया जौआ एसे बारा जादोंमोन। बेनोथ' नोंसोरनिया खालि जौ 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 माबा मोनसे मोजां खामानि मावबाबो जौ, माबा मोनसे गाज्रि खामानि मावबाबो जौ। जौखौ माने नोंथांमोना गारनो हाथारा न'? नङा सार आं लोङाखै, आंनि हिन्जावासो बाय बारा लोंनानै आंखौ बुबाय।